माने जोंना जाहैबाय बिटिसिनि कनस्टिटुएन्सि मोनफ्रोमबो कनस्टिटुएन्सियाव, माने 40था कनस्टिटुएन्सियाव बिपिएफ दला रेलि खालामदों, पाब्लिक मिटिं प्लास थाबायनानै जोङो स्ल'गान होदों। आरो बेखौ थांनाय 13 थारिखनिफ्राय आराम्भ खालामदों। दिनै आंनि समस्थियाव नैबे थाइखाझरायाव बे प्रग्रामखौ खालामदों। बेवहाय जोंहा जोंनिनो आफादगिरि, आगोलनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि फैदों आरो बिथांजों लोगोसे जोंनि बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो सेनियर दैदेनगिरि बिथांमोन फैदों। जोङो रायजो राजानिसिम दानि सरकारा जेरैबायदि रायजो राजानो कमिटमेन्ट होनानै, भुल खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि भट लानानै दिनै जि बिटिसि सालायदों, खिन्थु गावसिनि खोथा होनाय, रायजोफोरनो जि कमिटमेन्ट होदोंमोन, बे कमिटमेन्टखौ दिनै लाखियाबालानो गावसिनि रां रुफा खामायनायनि थाखायसो बिटिसि सालायनायखौ जों नुबाय थादों। दा बेफोर खोथा बाथ्राफोरखौनो जोङो दिनै रायजो राजानो बुंफोरनानै होदों। दिनै बिटिसिखौ धंस' खालामबाय, बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ दिनै आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय। जि पावारफोर दङमोन, जि खमथा दङमोन, बे खमथाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोनहा खोमानानै लाबाय। एपइन्टमेन्ट होयोमोन जोङो, जोंनि मानसिफोरनोनो फ'र्थ ग्रेड, थार्ड ग्रेड जोङो साख्रि होयोमोन। दिनै 2.5 बोसोर बारलांबाय, 3 बोसोर जानोसै, बे गभर्नमेन्टआ सासेबो साख्रि होआखिसै। माने जों मिथिनाय बायदिब्ला बे साख्रि होनो हानाय खमथाखौबो बिथांमोना खोमानानै लाबाय। जोङो बिटिसिआव forest department, agriculture department, transport department, बायदिसिना बायदिसिना डिपार्टमेन्टफोरनिफ्राय रेभिनिउ कालेक्सन खालायोमोन। बाजार बायदिसिनानिफ्राय रेभिनिउ कालेक्ट खालामनानै बिटिसिनि एक्सचेकारावनो जमा खालायोमोन। बे फैसाजोंनो जोङो फिसा फिसौ खामानिफोरखौ मावोमोन, जेरैहाय जोंनि इमिडियेट खामानि नांगौ, अबावबा स्ट्रिट लाइटनि, जोंनि अफिसनि सालायनाय खरसाफोरखौ, रेकारिं एक्सपेन्डिचारफोरखौ जोङो बेजोंनो मेकआप खालायोमोन। खिन्थु दिनै नुनो मोन्दों, बे सरकारा जि रेभिनिउ कालेक्सन खालामनो हानाय खमथा, बेखौबो खोमानानै लाबाय। 16था डिपार्टमेन्टनि पावार खमथाखौ बिथांमोना खोमानानै लाबाय। बेबायदिनो बिटिसिखौ माने जेबो गैयै अबस्थायाव खालामनानै लाबोबाय। दा बे रोखोम जुदि जायोब्ला बिटिसिनि अबस्थाया धंस' जागोन। दिनै रांखान्थिनि अभाब जादों, ओरैबायदि अभाब जादों, गभर्नमेन्टआ, बिटिसि गभर्नमेन्टआ खुनु जायगायाव दालां बानायनाय, न' लुनाय, स्कुल लुनाय, क्लाब लुनाय, बायदिसिना लामा बानायनाय, इरिगेसन बानायनाय, बेबायदि स्किम हमैनि खार'नावहाय थाखा फैसाया जोंनि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनाव थाङाखिसै, जोंनि ओनसोलनि मिस्ट्रिफोरनाव थाङाखिसै, जोंनि ओनसोलनि गामियारि खामानि मावनानै जाग्रा, लेबार मावनानै जाग्रा मानसिफोरनाव फैसाया सार्कुलेट जायाखिसै। जायनि थाखाय दिनै मानसिफ्रा गभर्नमेन्टनि फैसा एसेबो सहाय मोनैनि थाखाय गोरिबनिफ्राय गोरिब, गोरिबनिफ्राय गोरिब जालांगासिनो दं। आरो बे रोखोम जुदि गोबाव बोसोर थाङोब्ला जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनि रांखावरिनि अबस्थाया गोदो बिटिसि दानायनि आगोलाव जेरैबायदि गाज्रिमोन, बेनिफ्राय आरोबाव गाज्रिसिन जागोन। गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव जेरैबायदि रां रुफानि प्रयजन जादों, बे रां रुफाखौ जुदि सरखारि बे खामानिब्ला अनुदानफोरनिफ्राय मोनाब्ला जोंनि मानसिफ्रा गावनि फिसाफोरखौ मोजां स्कुलाव फोरोंनांगौआबो खस्थ'खर जानानै फैसिगोन। दा बेखायनो जोङो बिपिएफ दल हिसाबै जोङो बेखौ जिरायनानै थाया। रायजो राजाफोरनिसिम जों बे मेसेजखौ होदों आरो फैगौ इलेक्सनाव, एमपि इलेक्सनाव जों ज' जानानै बिपिएफनि जाय केन्डिडेट जागोन, बेखौ देरहा होनानै जेरैखि जाया बिपिएफखौ आगोलनि बायदि जेरैबायदि खम सक्तिसालि मोनसे दलमोन, बेखौ जोङो खालामफिनगोन। आरो बयबो रायजो राजानि सहाय लानानैनो फैगौ बिटिसि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सनावबो जों देरहा होनानै आगोलनि बायदि जों बिटिसिखौ सालायफिनगोन। नोंथांनि बियाबाव माबायदि पजिसना माबायदि दं दा? आंनि समस्थियाव आगोलावबो जोंनो बयनिख्रुइबो बांसिन भटार दंखायोमोन। दा बे समावहाय इउपिपिएल, बिजेपि, आरएसएस, पुलिस प्रसासन ज' जानानै खुंग्रिं बायदि माबायाव भट सेन्टाराव जेरैबायदि गन्दगल खालामनानै जोंनि मानसिफोरखौ भट होहोआबालानो बिथांमोनहा गावसोरो भटखौ बुजोब्बाय। आरो बेखौ रि-इलेक्सन क्लेम खालामनायावबो प्रसासना रि-इलेक्सन खालामनानै होफिनाखिसै। दा बे खार'नावसो बिथांमोना देरहादों। दा बेनि उनावहाय रायजो राजाफ्रा जेरैबायदि आसा खालामदोंमोन, इउपिपिएलनि नेताफ्रा जेरैबायदि खोथा होदोंमोन, न'खर न'खर साख्रि होगोन, बयनोबो अरुनदय स्किम होगोन। न'खर न'खर सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन, बायदिसिना बायदिसिना लामा बान्दो बानायना होजोबगोन, बड'लेण्डखौ सुइजारलेण्ड बायदि खालामगोन, सुइजारलेण्ड खालामगोन। बोसोरनैनि उनावहाय सुइजारलेण्डआव रावबो थांनांनाय नंला, सुइजारलेण्ड बड'लेण्डआनो सुइजारलेण्ड जाखासिगोन, बायदिसिना बायदिसिना बुंनानै जेरैबायदि खोथा होदोंमोन, बे खोथा होनायनि मोनसेबो दिनै खामानि जायाखै। बेखौ रायजो राजाफ्रा दिनै नुजोब्बाय। बरन्स IUY न' मोनग्राफोरनिफ्राय दिनै 2000, 2500, 3000 फैसा जाबाय, जादों। बेखौ बयबो हरनांदों, हरनांग्राफ्राव दुखु दङ आरो जायफ्रा मिन्थिदों बिसोरबो गाज्रि मोनजोब्बाय। दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा UPPLखौ जोगारखाबाय, बियो निश्चित। आरो BPFखौ समर्थन होनो बिथांमोनहा इलेक्सननि समखौसो नेगासिनो दं। नाथाय नुनो मोनो थांनाय बावैसो सिगां UPPL दोलोबा BPFनि सिङावबा 300, 500 जनसो हाबदों होननानै नुनो मोनदों। बे बेसेबां सैथो? बिथांमोनहा लाबोनानै देखायनायनाय साफा साफा देखाय बिथांमोना सोर। बेवहाय BPFनि रावबो गैया, दस्रानि रावबो गैया। जों जि खोनादों खुंग्रिंनिबो मानसि गैया, मिटिंखौ खुंग्रियावनो खालामदों। आरो नोंथांमोनहा नाय, प्रमद बर'आ जेब्ला आर'नाइ सोनो थांदोंमोन, बे सोजानो नागिरनाय, सोहैजानो नागिरनाय मानसिया सोजानो नागिराखैमोन। बेखौथ' नोंथांमोनहा खेयाल दङ। सियाराव जिरायनानै जायफोरनो आर'नाइ सोदों, जों थाङोब्लाथ' बयबो गसंगौमोन, खिन्थु सासेबो मानसिया गसङाखै, गोसो गैया गैया सोजादों। दा जों जि मिथिगौ बिथांमोनखौ उइमेन्स डे ओरै ओरै दङ, ओइदिनखालि प्रमद बर'बो फैगोन, नेताफोर फैगोन आरो नोंसिनि हाखौ होसिगोन होननानै बै हाग्रायाव हाबनाय मानसिफोरखौ लेंनानै लाना फैदों। दा बेवहाय थांनाय बावैसो होखारजानाय मानसिफोरबो दङ, हा मोनगोनब्ला थांजागोन खोमा होननानै बिथांमोना फैदों। दा बिथांमोननोनो आर'नाइ सोनानै BPFनिफ्राय UPPLआव हाबनाय बिथांमोना देखायदों। दा जोङो लोगो मोनबाय बायबा सोंगोन बै मानसिफोरखौ आर'नाइ गाननायखौ, नोंथांमोनहा BPFमोन ना UPPLमोन? बिथांमोना बेखौ सोङोब्ला डेफिनेटलि बुंगोन जोंथ' भटखौ UPPLनो होदोंमोन। गोदै गोदै खोथा बुंनायखाय जोंखौ दिनै BPFसो साजायबाय बिसोरो, आरो खेबसे गाज्रि मोनबावगोन UPPLनि नेताफोरखौ। सार, जोङो नोंथांमोननि दोलोनि जिथुनाखि MP इलेक्सननि थाखाय खामानि मावनाय गोख्रोंनिफ्राय गोख्रों नुगासिनो दङ। स' बिजाथिनि सायाव माबायदि रेडि जानानै दं सारमोना गोख्रों? बिजाथिखौ दासिमबो डिक्लेयार खालामनाय जायाखै। जोंहा दाख्लै बरमायाव कनभेनसन जायोब्ला बेवहाय मोनसे डिसिसन जादों, अक्ट'बर मासाव क'क्राझार समस्तिनि थाखाय क'क्राझाराव मोनसे गिदिर रेलि खालामनाय जागोन, अदालगुरि समस्तिनि थाखाय अदालगुरियाव गिदिर समस्ति खालामनाय रेलि खालामनाय जागोन आरो बे रेलियावनो माबानि केन्डिडेटनि नामखौ डिक्लेयार खालामगोन। गतिके बे समसिम बयबो रायजो राजाया निश्चित थानांगौ आरो रावबो माने उमुखौ होनांगौ थमुखौ होनांगौ होननानै रावबो दाबि खालामलायनो नाङा। सुस्थ' बाहायनो जाय मानसिया दिल्लीयाव खामानि मावहैनो हागोन आरो जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावनो हागोन, बेबायदि बेक्ति नायनानै जोङो सिलेक्ट खालामनानै हरगोन। पार्टिया जुदि डिसाइड खालामोबा सारनिफ्राय गोसोआव दं नामा MP सिगांनि बिजाथि जानायनि? नोंथांमोननि पार्टिया जुदि नोंथांखौ डिसाइड खालामोबा? दासिमबो बे रोखोम रायलायनाय जायाखै, समाव रायलायगोन। दासिमबो बे रोखोम रायलायनाय जायाखै, खुनु बेक्तिनि नाम लानाय जायाखै दासिमबो। गतिके सोरबा आंखौ होयोब्ला आंथ' थांगोन बायदिसिना बे बुंनायनि दा खोथा फैया। बेखौ डिसिसन लागोन गोजौ लेभेलाव, जाहा CWC दङ आरो बेनि आगोलावहाय जाहा PMB दङ, पलिसि मेकिं बडि दङ, बेवहाय रायलायलायगोन आरो जोंनि प्रेसिडेन्ट साहाबा बिथाङासो डिक्लेयार खालामगोन। मोनसे कुइसन सार, नोंथांमोननि BPF सोरखारनि रुजुनायाव दानि UPPL सोरखारा मा स्टाइलनि खामानि मावनायखौ सारमोना नुनो मोनो? बेथ' सरखार UPPLआ सरखार हिसाबै खामानि मावनाय बायदि जों नुवाखै। बेवहाय NGOफोरनि हेडक्वार्टार बायदि जों नुनो मोन्दों। गोबांथार NGOफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों आरो गभर्नमेन्ट स्किम, गभर्नमेन्टनि खामानि मावनाय जि सिस्टेम, बेवहाय NGOफोर बुंनाय बेखौसो जों नुनो मोन्दों। फर एग्जाम्पल, बिथांमोनहा आगोलनि गभर्नमेन्ट जेसेबां स्किम मावदों।